खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय आङो दिनैहाय फिथा सावनो नागिरदों। ओमफ्रायो मा फिथा सावगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुलांबाय थागोन। फिथा जानो लुगैदों होननायखाय दिनैहाय आङो फिथा सावनो नागिरदों। बिराद गोबावनि उनाव जागोन दिनैहाय, एसे गोबाव जाबायमोन जोंहा फिथा जायैया। ओमफ्रायो आं मा फिथा सावनाय जायो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअनि गेजेरजों। थौदो बिदिब्लालाय आङो दायो नालेंखरखौ सुकिनानै लाग्रोनोसै मोजांनो। बिनिफ्राय आङो नालेंखरनि सावगोन नालाय फिथाखौ नोंथांमोना नायलांबाय थादो नालेंखरनि मा फिथा सावो आङो। गोरानखाय गोदै जानाय नङा खोमा ना रोसिया? ना गोदै जागोन? गोदै नोंना नङाबा? माबायसा? मेंख्ले नालेंखरनि रोसिया मेंख्ले खालाय नामा? थारमाने गोथाव नङा नामा? थेबाबो गुसु ना थान्दा जागोन। सुकिनोसै आं दाना। आयु जि आराम खारुकिनो ना? नै दायो नालेंखरखौ सुकिखांजोब्बाय आङो। मा खालामनो नागिरदों ओमफ्राय नोङो? बानलुआ दालाय बाराय माबा होबाय एरनानै हायाव गोलैनो नागिरदों। दंफां बिलाइ दालाय थिखां होनांगौ। बानलुआ बुरजायै थाइदो जाना ना? एसे इदि न'आव गायनायखौ लकेल ना एसे सामलायनानै लाखियाबा नङाबा बोरैबा जालांनो नागिरो ना। ओंखायनो नै माबा खालामगासिनो, औवा खादेरना होनो नागिरगासिनो। दानायफोरा गोग्लैलाङोना बानलु सिब्र' बिफाङा। नोंथांमोननो देखायनो आङो र'। जोंहानि बानलु सिब्र' नै मोननाबो दङ नै गोमोन मोननानै। ओमफ्राय नैबो मोनदों थाइसे, ओइबो थाइसे, ओमफ्राय नैबो थाइसे मोनदों। बाखिया नैफोर माखा गोथां गोजा आरो नैफोरो गासिबो गोथां गोजा। नै बुरजायैनो थायदोंमोन ना मा? जागासिनो इखौनो जागासिनो जोंहा। ओइ नैथिंजाबो नोजोरखा। ओं बानलु सिब्र' थाइसे गारदों होनोना? फांसेयानो बिराद थायदों आरो बे। ओं फांसेल'। माखा थैजोबामोनबा खम जाहोगौमोन। बावै दै बानायाव माबायाव अखा हाबाय थानायाव खावसे थैदो जाना। बे फांसेयाल' थालांदोंना? ओमफ्राय बानलु फिसाया, ओमफ्राय नै बानलु फिसायाबो नै लकेल दाउजों फुदुंना जाग्राया नै जोंहा न'आवनो दंखायो। दाउ जाबाथाय बेखौनो खानानै जायो आरो जोंहा बानलु फिसाजों नै। ओं बानलु फिसाया मोननो नागिरबाङा दासो फिसा फिसा नै। ओमफ्राय बानलु सिब्र'आ हले मोनना दङ। बेखिनियानो। बेखौनो बेरा होगासिनो नै। नङाबा बिफांफोरा लेमनानै बोरैबा जालांबाथाय थैबाथाय आरो मोनजानाय नङाना जोंहा बानलु सिब्र'खौ। ओंखायनो पुरा जोथोन लागासिनो दङ बानलु सिब्र' बिफांखौहाय। माया जोंहा नाम्बार 1खा बानलु फाग्ला जानायाव। बानलु फाग्ला नङा, आं बानलु फाग्ला होनफ्लांबाय थायो। बानलु सिब्र'। मानो होनबा जिखौ होनबाय थानाय न'आव सोलिनाय बेगोनो थांफ्लाङोना बानलु फाग्ला होननानै। बानलु सिब्र'सो होननांगौ बिदि होनना होनहरफिनो आरो आंखौ सोरबा आगैमोना। आं फिथा सावनोसै मा? दायो नै आङो आटा लाबाय एसे, ओमफ्रायो संख्रि एसे होखानोसै। एसे बारा जाबाय। बांद्राय गोबाबबा मोजां मोनजायाना नालेंखरनिसो नालाय। ओमफ्रायो दायो दै होनोसै। दै होनानै पुरा मोजाङै नानानै लाग्रोनोसै आं बेखौ।
ओमफ्राय मा फिथा जायो नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो नै नालेंखरखौ सिनि एसे होनानै लाबाय, एसे गोदै जानायनि, बाराबो होआखै, ओरैनो जायहा जेरैबायदि जायो बिदि होबानो जाबाय। ओमफ्राय जोंहा बांद्राय गोदैद्रायबो जाया। ओमफ्राय नै नालेंखरखौ सोबाय आरो माबायाव, ओइ आटानि माबायाव। सोरबा सोरबा जाफेरनायफोरा मिथिखासिगोन। दिनैहाय बेबायदि टाइपनि जानो नागिरदों आरो जोंहा। नै मोनसे बानायखांबाय। नायखौ गल खालामजोबना लाखाबाय नै। ओमफ्राय नै दायो आङो गासिबखौबो बेबायदिनो आटाखौ नायै नायै ओमफ्राय नालेंखरखौ एसे एसे सोजोब्बाय आरो गासिबावबो। ओमफ्राय दायो गासिबो जाजोब्बाय, आं दायो एवनांसिगौल'। जोङो न'आवहा आटा लाबोना दोननाय थायोबा आरो नालेंखर थायोबा बेबायदि आरामसे सावनानै जानो हायो आरोना। न'खरनिफोरजों आरामसे बेबायदि जानानै माने साहा आरि फुदुंनानै आरामाव बेबायदि लोंजायो। अखानायैबो आरामसे जानो हायो बेखौ। आरामसे जुदि नोङो माबा मोनसे हासाव जुदि मोजाङै दोनोबाथाय बे माने फुंफोराव साहा लोंनायावबो आरामै जाजाबाय आरोना। आरो जानानैबो मोजां नाङो, बिराद मोजां नाङो। नालेंखरनियाथ' आरो मोजां जाखायोना दैसुब दैसुब जानो। खायसेफोरा नालेंखरखौहा एवनानै लाग्रोयो आरोना, खिन्थु आं एवाखै। एवबाथाय आं माने एसे माने गोदैखौ एसे खम जानाय बायदि मोनो आरोना। ओमफ्राय सिनिबो होदों बेवहाय एसे। ओमफ्राय दा बे जाबायानो आरोना खांनो। आलु फाग्ला जानांगोन जोङो। रिफाइन थावजोंसो एवदों आङो बेखौ। ओमफ्राय नै दायो नैबेखौ सावना आग्लायनायनि ओमफ्राय नै बे मोनथामखौ आङो बानायबाय आरो माने नालेंखर थोआसै नालाय बे मोनथामखौ माने बिदि बानायबाय आरोना। नै गांथाम जाबाय बियो। ओइनो दाउआ खेबलायलायदों। मानसि दाउ खेबलायग्रा जादों, आलासि फैबावहांदों खोमा जोंहा। नै जोंहा फिथा सावखांबाय, ओमफ्राय खावसे जानानै लाबोखादों नै। औ माबा मा होनो नालेंखरा एसे खम जानायखाय ओमफ्राय बिदिखौनो गांथाम सावदों। ओमफ्राय नै मा नोंबो जानाय नायनानै खोन्थाफैदो मोजां जादोंना जायाखै।
मा फिथानिखौलाय नारेंखलनि फिथा इखो मा फिथा होनो मिथिगौ आगोल जों उन्दैयाव आबैमोनजो सकआव थांबाथाय बाजाराव थांबाथाय इदि फिथा सावनानै जायो आरो ओइ माया होनदो काटालागा फिथा होननानै माने बिराद जायोमोन आरो जोङो काटालागा आबै मा मेथाइ लाबोदो होनबा काटालागा लाबोदोहाय इदिनो मोना काटालागा नारेंखलनि फिथा गैलाय नालेंखर नोंहा दासो जोंसो नालेंखरनि फिथा होनबाय खिन्थु सिगां सकफोराव सावबाथाय ओमफ्राय जोङो मेथाइ जानो थांबा बा जोंनि आबैया लाबबाथाय मा मेथाइ लाबदों आबै होनबा काटालागा होनथिंना ओंखायनो नामा काटालागा इदि सावबाथाय माने लोंखायो सकआव फाननायाबो ओंखायनोथ' इदिनोथ' सावखायोमोन ओमफ्राय जों इखौनो काटालागा मेथाइ होनना थिग जासिगोन आरो मा मेथाइनि नाम दोनो नायनाय माबायदि जादों नालेंखरखौ एवाखै मोजां जादोंना थेवबो एवनायाथ' गाहाम जायसा जानांगोन दे मोजां जादों खुसि ना मोनजानायखाय गोबाव जाबायमोन ना फिथा जायैया फिथा जायैया गोबाव जाबायमोन जोंहा फिथा माने माबासो नालाय फिथा माने फिथा होनगोन ना मा होनगोन आं बेखौ मिथिला आङो जोंथ' गोदो काटालागा मेथाइसो होनोमोन नालाय आबैमोना जेथिया जोङो मथा मथि 5-6आव फरायबा मा मेथाइ लाबोदों आबै होनबा काटालागा मेथाइ होननानैसो जों मिथियो खिन्थु दायो मा होनगोन बेखौ नालेंखरनि थावनि एवनायसो जाहैबाय इयो बिराद एवना फानोमोन बिदिखौ सकफोराव बाजारफोराव दाबो फानो आरो दाबो फानो खोमा ना सा दखानाव मोनो सा दखानफोराव जोंनि जायगायाव माने बेलेगावबो माबायो खोमा खिन्थु आगोल मिथियामोन नालाय जि मिन्थावना आबैमोनानो सिखायना गालांखाबाय नालाय काटालागा मेथाइ होननानै ओंखायनो दा काटालागायानो थाबाय गलायनो सामस लायखां मा खालामनो नागिरदों नोंलाय वारेस मिलायनाय बथलाव सोखानो हाया डाइरेक्ट बथलाव ओइ बथलाव आधा लिटारनि बथला आवलिगोन ना दा दैया दुंबोनाय इलेक्ट्रॉन मा लाइन थांखो ओंखारजोबना दङ बेखायनो फिसाजोंनो माबाहाय जाना इसिङाव भिडिअ बानायबाना खोमसि खोमसि जायो लाइटफोरा मोखाङाव नांस'आ जायो ना दा नोंखौबो इमान गोसोम नुदो लाइटआ उनथिंजासो थाबायना आरो माबासो नालाय मा होनो इखो होननो रोंला आङो लाइटखौ होनदां आधा लिटारनि बारा गलायबाय नामा आंलाय बे गाइखेर गलायनाय बायदिसो नुबाय आं दा ओंखाम जानो गोनाङाव नोङो इखौ गलायना लोंनानै ओंखामखौनो जानो हानाय नङा माथो ओंखाम जाखांनासो लोंनांगौ दा गलायखाना दोनबाय ओमफ्राय ओंखाम जाखांबा लोंगोन गोसोम नुदो खारना थांना फैनायखाय दे र' ओंखाम खुरना होबा मा खालामगोन बुगोन नामा आंखौ ए होमबा खुरनोसै आं बुजानो हाया